वेलकाम बैक टू द चैनल सिकन क्रिएटर्स यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथावना सान मैया मोनाबिलि समावहाय जोंनि माहारिनि बा जोंनि हारिनि सासे गेदेमा थुनलाइगिरि मुंदांखा बयजोंबो सिनायजानाय मुंदांखा थुनलाइगिरि साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि टेगर बान्था मोननो हानाय सार रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिथाङा मैया रुंसारि जालांबाय। बिथांनि रुंसारि जालांनायखौ जों बयबो दुखु फोरमायो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै दिनैहाय फुंबिलि समावहाय जों दख'रानि फिरफिलाखौ खावसे बोख्लायो आरो दा बे मोनाबिलि समावहाय जों दख'रानि मावखुलियाव गोजोननि जाहाथे सार बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनो बेखौ हास्थायनानै जोङो दख'रानि मावखुलियाव दा बे समावहाय जोङो आलारि बाथि सावदों। मुलिबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनिफ्राय जों फंनैसो मिथिनानै लानि। दिनै जों मुलिबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मैया बिथां रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिथाङा हरखाबै जे रुंसारि जालांनाय बेखौ दुखु फोरमायनानै लोगोसेनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद दा जोंखौ बिथोन हरनाय बायदिनो दिनै बिथांखौ जों गोसोखांनानै जोंनि मावखुलियाव फुंनि समाव फुंनि 7 रिंगायाव जों फिरफिलाखौ आधा बा गाहायाव जों थिख्लायो आरो बिनि उनावहायनो जों 1 मिनिट सम माने आरज गाबो। बिनि उनावहाय जों दायो जि हाबाफारि बायदियै जों मोनाबिलि बे समावहाय जोङो दायो आलारि बाथि फोजोंदों। दा जों बिथां जिउ जोबनायाव जों थारैनो मुलिबारि दख'रा बा मुलिबारि ओनसोल हिसाबै जों दुखु फोरमायदों आरो लोगोसेनो बिथाङा सासे जोबोद बर' माहारिनि थाखाय जोंनि जे थुनलाइ राव हारिमु जौगानायाव बिथाङा जिखिनि खामानि मावदों जिखिनि बिहोमा होदों दा बेखौ जों अरायसम गोसोखांबाय थागोन आरो बिथांनि जे मावनाय दांनाय दा बेखौ जों अरायसम जों सन्मान होबाय थागोन। जों दुलाराय बर' माहारियानो बिथांनि जि बिहोमा बेखौ जों बावनो हानाय नङा। अरायसम जोंनि माने बिथांनि जि सानदांथि बा सान्थौफोरा गोथां जानानै थाबाय थागोन। जदियावबो बिथाङा रुंसारि जाबाय अब्लाबो बिथांनि जिफोर सानस्रि जाफोर बिथांनि मावनाय दांनाय बेयो अरायसम जोंनि गेजेराव गोथां जानानै थागोन आरो जों अरायसम बिथांनि जि जिउ जारिमिन बा बिथांनि जिफोर सानस्रिफोरखौ जों गोथाङै लाखिनो जों अरायसम नाजालांगोन। दा बेखिनि बाथ्राखौ बुंबाय आरो जों दुलाराय बर' माहारियानो थारैनो जों सासे जि थुनलाइगिरि लोगोसे जोंनि बर'नि सासे गेदेमा सुबुं बिथांखौ जों खोमानानै लाबाय बा बिथाङा जोंनि गेजेरनिफ्राय आनज्रायलांबाय। बे समावहाय बिथांनि जि जिउ जोबनाय दा बिथांनि जि जिउ आत्माया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनहैनो हाथों आरो बिथाङा बे सोरगोआव थानानैनो जोंनि दुलाराय बर' माहारिनि जि माने थांना थानाय सुबुंफोरनो बिथाङा जाहाथे सोरगोनिफ्रायनो जोंनो गोहो बोलो हरो आरो जोंनो माने बोर सारस्रि हरबाय थायो। जों बेखौनो बिथांनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। Sikunni awalnya kolaya hebat humunda tadi bilang. Hah?